माबा बियाखै। गतिके नों जुदि होआबा जों फुटेजआ लाखाबाय, भाइरेल खालायगोन, नोंनि सारा बिटिआरआव भाइरेल खालायगोन, नोंनि न'खराव हरगोन, नोंनि समाजाव हरगोन, नोंनि इमेजखौ गाज्रि खालायगोन। आं बुंदों, आंनि इमेजखौ गाज्रि खालामनानै नोंसोरा जेबो मुलाम्फा जाया। बदनाम जागोन, आङो बदनाम जागोन। खुलुमबाय। We are in Thailand. Today, we are going to visit Third Island, Fourth Island. There are so many islands. In our northeast region, there is no any island. But in Thailand, so many islands. Really, it's a very memorable tour in our life, guys. खुलुमबाय, thank you. खुलुमबाय, we are in Thailand. Today, we are going to visit Third Island, Fourth Island. There are हेल' रायजो राजा, नोंथांमोनखौहाय फिन खेबसे बयखौबो आंनि गोदान भिडिअआव बरायहरनाय थाबाय। दा नोंथांमोना थामनेल नायनानै मोनथिखाबाय जे आं बे भिडिअखौ लाबोनो गोसो गैयामोन। दा आं बे भिडिअखौ मानि थाखाय लाबोनो गोसो जादों? अब्ला नोंथांमोन, जे बिथां बे एमसिएलए दिलीप कुमार बर'आ जे गावनि बे सैथो जाथाय, जे मोनसे बे सैथो जे ससियेल मिडियाआव बेरखांनाय, बयबो जे रायजो राजाफ्रा जे मोनथिखानानै, सैथोखौ मोनथिखानानै बुंनायखौ बे ससियेल मिडियानि गेजेराव बे नंखाय बाथ्रा फोसावनाया बे जोंनि गेजेराव मोनसे गुबुंले थासारि लाबोयो आरोखि। बेफोरबायदिया दा साननानै नायोब्ला नोंथांमोन, बे एमसिएलए दिलीप कुमार बिथाङाहाय जे थाखा फैसा गोनां मानसि, दा थाखा फैसा होनानै दा खौरांगिरिफोरखौ दा माबा मोनसे बुरखायनाय, थाखा फैसा गोनां मानसिफ्रा जे दायनिफ्राय बा गावनि मोनसे एक्सिडेन्ट, मोनसे जाथाय जे जाबाय, बेनिफ्राय बिथांमोनहा जे सैथो जाथायबाबो दाय गैया होननानै जे माबोरैहाय बेफोरबायदि जे ससियेल मिडियाआव बुंनो हाखो? दा बिसोर साननांगौ जानानै फैबाय आरोखि। नोंथांमोन, थारैनो जोंनि हारिनि लिडार बिथांमोना जे मोनसे खैफोद बा मोनसे गाज्रि खामानि मावोब्ला बेखौ नंखाय होननानै फोसावो। दा सैथोखौनो नंखाय होननानै बिसोर दा बुंनो सानो, बुंनो नाजायो। दा गासिबो रायजो राजाफ्रा मोनथिजोबो, बयबो जे फेमास जाबाय, बियो जे भाइरेल जाबाय ससियेल मिडियाआवहाय। दा बिथाङानो गावनो बुंखादोंनो गावनि बे उन्दै सिख्लाखौ बिमायनि फिसाजो होननानै। दा बिमायनि फिसाजो, दा नोंथांमोनानो नुनो मोनबाय, नङा होमबा? दा नोंथांमोना फुल भिडिअखौ नुगोन। दा बिथां एमसिएलए बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव माबायदि जे नंखाय बाथ्रा बुंदों, थारैनो साननो गोनां बाथ्रा। थारैनो नोंथांमोन, मानो बेफोरबायदि जे सैथो बाथ्राखौ नंखायाव लांनांगौ? रायजो राजाफोरखौ जाम्बा खालामनाय, रायजो राजाफोरखौ थगायनाय जादों आरोखि। बियो मोनसे दा बिराद नोजोर होथावना आरोखि बे जाथायखौहाय। थारैनो सासे उन्दै सिख्लासो, नङा होमबा बियो उन्दै सिख्ला। दा गावनो बुंखादोंनो बिमायनि फिसाजो होननानै। दा मारैहाय बिसोरो हटेल रुमाव बेफोरबायदि थानो हाखो? आरो बिसोरो दायनिगिरि नङाब्ला माबोरै बेबायदि भिडिअ खालामजाखो? भिडिअनि गेजेरावनो डाइरेक्ट बुंनो हायो, नङा होमबा? दा सैथो बाथ्राया बेनो आरोखि नोंथांमोन। दा जाथाया सैथो, बियो नंगौ। गाव बिथाङानो बिमायनि फिसाजो बुंदों, गावनि असे बिमायनि फिसाजो नङाबानो बिमाय जानायनि फिसाजो। दा थारैनो बे मोनसे बाथ्राया सिरियास आरोखि नोंथांमोन। दा सैथो बाथ्राखौ ससियेल मिडियाआव फैनानै नंखाय होननानै फोसावनायासो जोबोद मोनसे बियो दुखुनांथाव आरोखि बाथ्रा जानानै फैबाय आरोखि। जे नंगौखौनो, सैथोखौनो नंखाय होननानै फोसावनाय, थारैनो बे साननो गोनां आरोखि नोंथांमोन आरोखि। रायजो राजा बिथांमोना गासिबो मोनथिजोबखायो, बुजिजोबखायो। दा बिनि फारसे मोनथिजोबखानाय, भाइरेल जानायखौ मोनथिखानाय एमसिएलए जे बिमायनि फिसाजों हटेलाव हमजानाय जा बिथांनि खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंखो? बिथाङाहाय मा बुंदों? गावखौ नङा होननानै फोरमायथि होदों बा सिनायथि होदों। दा बेयो नंखाय आरोखि नोंथांमोन। बे मोनसे जाथाय जानाया रुमाव, हटेलाव मोनसे जे हमनो मोननाय बे भिडिअआ दा सैथो आरोखि नोंथांमोन। दा सैथो जाथायखौहाय नंखाय होननानै फोसावनायासो दा साननो गोनां बाथ्रा। दा नोंथांमोना नायलांबानो मोनथिगोन आरोखि। बे भिडिअखौ नायलांग्रो आरोखि। भिडिअ, नेकेड भिडिअ खालायगोन दिनै होनना बुंदो। नोङो रांखौ होगोन ना होआ बुं। दानो नोंनि वेल उइसारफोरनिफ्राय, परियालनिफ्राय रांखौ ट्रान्सफार खालामनानै जोंनो हो, नोंनो स्केनार होगोन होनना बुंबाय। उनाव आं बुंदों, आंनि परियाला इमान धोनि मानसि नङा आरो बे रखम होनो हानाय खुनु थासारि गैया होनना। उनाव बै बेगाव मा दङ ओरै होनना बुंबाय बेगाव। ओमफ्राय दा आङो बेयाव 3 लाख लाना थांदोंमोन। ओमफ्राय बिसोरो बै स्करपिय' गारिनिफ्राय बेगखौ दिहुननानै बै 3 लाखखौ सेख'नानै लाबाय। बेनि उनाव बिसोरो उनाव आंखौबो मेगनखौ खाफिनबाय, मेगनखौ खाफिनबाय। खानानै बिसोरो मोनसे फ्राय आधा घन्टासो बधय, आं गोसोआव गैया, मोनसे बै गंनै गुफुर गारि। आरो इनिफ्राय बै आंनि स्करपिय' आरो स्करपिय' गारिखौ बेयावनो बिसोरो गालांबाय। ओमफ्राय बिसोरनि गारियाव जोंखौ थिखांनानै बै मोनसे रुमाव लाना हांदो। दा बै रुमखौबो आं मिथिया बहाय। ओमफ्राय लाना हांनानै मोननै रुम, आंनि ड्राइभारखौ मोनसे रुमाव सोदो, ओमफ्राय आंखौ मोनसे रुमाव सोदो। दिनै नोंखौ नों लांथं जानांगोन, नोंखौ जोङो भिडिअ फुटेज खालायगोन होनना बुंदों बिसोरो। उनाव आं बुंदों, मानि थाखाय भिडिअ फुटेज? बै फुटेजखौ लागोन, होमबासो नों रांखौ होगोन बे 1 कररखौ। नोंहा एसे सासे एमसिएलएबो, दिनै नोंखौ रायजोनि गेजेराव जों फुटेजखौ हेगारना होगोन होनना। बे आं बुंदों, मा खालायनो नोंसोरो? फुटेजखौ हेगारनानै नोंसोर बदनाम खालायनो हागोन, खिन्थु आंखौ नोंसोरो दिनै बे रांखौ आं खुनु बायदि होनो हाया होननानै आं बिसोरखौ बुङो। उनाव बिसोरो आंखौ रुमाव सोयो। सोनानै खाथाम माने मोखां खानाय बिसोरो गुन्दा बाहायनिया सोर सोर आं मिथिया। उनाव बिसोरो आंखौ गान पइन्टआव लानानै आंखौ बुंदो, बे बिसिनाव उन्दु नोङो होनना बुंदों आंखौ, आरो नोंनि लंपेन्टखौ खु होनना बुंदों आंखौ। बेनिफ्राय आं बुंदों, आं लंपेन्ट खुवा होननानै, आं लंपेन्ट खुवा। मा भाइरेल खालायनो नागिरदों, मा फुटेज लानो नागिरदों नोंसोरो? ला, आंहा बुंनो गोनां जेबो गैया। फुटेजखौ लानानै नोंसोर मा खालायगोन? येस, नोंसोर बदनाम खालामनो हायो, जेबो गेदेर खोथा। बे समावनो सासे उइसो माने खम बैसोनि सासे आइजो हाबना फैदो। ओमफ्राय बै आइजोखौ बुंदो, थां, बिनि लंपेन्टखौ खुहैथां होननानै आंखौ बुंदो। उनाव आङो बे आइजोआ आंनि खाथियाव फैनायाव जोनानै होदों। आङो बे आइजोखौ जोना होनायाव बियो बिसोरथि थांदो। लोगो लोगो साथामबो फैनानै आंखौ बिसनानिफ्राय बोस्लिंनानै रिभलभार सोनानै, बेयावनो गावथारसै नोङो, मा मिथिना मिथिया नोङो सोर जोङो होनना ओरै होनना। उनावथ' उफाय गैया, आंबो गिबाय। जियानो जा, आं इनिफ्राय बासिना थांनांगोन। आं डेफिनेटलि आङो मोनसे आयेनगत बेबस्था लागोन, आं बेखौ साननानै बिसोरो आं बुंनायाव उनाव आङो बेयाव आङो बिसोरनि बिसनायाव मोनसे गुफुर टावेल दङमोन। बे टावेलखौ लानानै आङो आंनि लंपेन्टखौ खुबाय। खुबाय, खुनाय उनाव बेनिफ्राय बिसोरनि बिसनावनो मोनसे खम्बल दङमोन। बै खम्बलखौबो आङो खोबना लाबाय। ओमफ्राय खोबना लानानै बे आइजोआथ' आङो जेथिया जोना होबाय, खाथियाव फैनो हाला। ओमफ्राय मोनसे खोन्था बुंबाय बिसोरो, जों जा बुंगोन खिन्थु नों बुंनांगोन, नङाबा आं मानो आंनि मथे बुंगोन होनना। आं बुंदोंमोन, बे आइजोआ दिनै नोंसोर लाबोनाय होननानै आं बुंदोंमोन बिसोरखौ। उनाव थांना थागोन ना थाया नोङो? आरो आंनि खुगायाव सोना होबावबाय, जों जा बुङो बे आइजोखौ नों लाना फैदो होननानै बुं ओरै होनना बुंबाय। उनाव आङो जियानो जा, उनाव आंखौ मुंखौ सोंनो नागिरदों। आं दा बेयाव दिलीप बर' होननानै आङो बुंनो नागिराखै, मानो आं सासे बिटिसि सरखारनि सासे एमसिएलए आरो बे खोथाखौ बिसोरो मिथिगो। उनाव आंखौ बोधय आङो बेबायदिनो राजेश बर' सामथिं राजेन बर' माबा मोनसे आं बुंफ्लांदो आंनि मुंखौ। आरो बिनि उनाव आं मोनसे खोथा बुंदो बिसोरखौ, बे आइजोआ आंनि आमाइनि फिसाजो होननानै बुंदो। उफाय गैया, आं बै खोथाखौ बुंदो। बुंनायनि उनाव बिसोरो बै फुटेजखौ लादो। लानानै बिसोरो उनाव फुटेजखौ लानायनि उनाव बुंदो, नोंनाथ' मबाइलखौ सेना लादो। सेना लानानै बिसोरो उनाव बै बिसोरो एसे अपारेट खालायना नायो, नायनो रोङो। उनाव मोनबा एकाउन्ट बेयाव दोङो। बे स्केनारनिफ्राय नोङो जोंनो मा रां ट्रान्सफार खालामना होनो हायो होनांगोन नोङो, नङाबा गावथारगोन होनदों बिसोरो। उनाव बैखौ नायनानै उनाव आङो सानबाय, जुदि प्रयजनबा 3 लाखखौथ' लांबायनो, आङो बासिनांगोन, न'आव थांनांगोन। ओइ साननानै आङो बै आंनि बिसोरनि उनाव सोर मा आंखौ मिथिया। उनाव बिसोरो आंनो आं स्केनार बिनायाव बिसोरो होदो स्केनाराव। उनाव आङो 50,000 करि खेबनै होदो, 1 1 लाख खेबनै होदो। आं 3 लाख आंनि स्केनारनिफ्राय आं दिहुनना होदो। दिनै बै तथ्यआ दिनै आंनियाव दङ। बेनिखायनो नोंथांमोना जुदि बेयाव बे एजाहार कपि आङो अलरेडि बेखौ आंहा उदालगुरि जिल्ला एसपि नो होनाय जादों आरो सनितपुर जिल्लानि डाइरेक्ट आं थांनानै एसपि बिथांमोननो आं होदो। मानो होनबा बे जाथाया माने आयेनगत आं बेबस्था लानो थाखाय, आं माबानो थाखाय आं बेखौ बे एजाहारखौ आं होदो। आरो आं बै दिनै नोंथांमोना जाहाथे जुदि लायोबा, बेयो कमल मुसाहारि होननाय बे स्केनाराव थांदो। आरो राङा नैबे मोनसे बा माने 50,000नि, एगेन 50,000, एगेन 1 लाख कमल मुसाहारि। इनिफ्राय नैबे 1 लाख। माने 3 लाख आङो स्केनाराव बिसोरनो होबाय। होनायनि उनावबो आंखौ बुंबावबाय जे नोंहा गोदोर मानसि, नोङो दिनै माहाजोन मानसि, नोंनि प्रपार्टिफोरखौ जों मिथिजोबो, नों सासे नोंनियाव रां दोङो। दा नंगो, आंहा मोनसे गिख्रांथाव जाथाय जाना थांदोंमोन। गथिखे बियो आंनि जेनेबा आङो आंखो जोंनि किसुमान माने चक्रान्त आरो किसुमान ब्लेकमेलिं मोनसे बिसोरो ग्रुप दोङो। बै ग्रुपा आंनिफ्राय 1 कर'र रां डिमान्ड होदो। बै डिमान्डनि थाखाय बिसोरो 5 माह जालांबाय। दिनै बे 5 माहखौ समाव बिसोरो आंखौ माने फन खालायो, बे रखमनो मेसेज होयो आरो मेसेज होनानै माने बिसोरो आंखौ बुंबाय थायो, जुदि बै 1 कर'रखौ होआबा नोंखौ गावथारनाय जागोन, नोंनि परियालखौ गावथारनाय जागोन। दा बेबायदि बहुद आंखौ दाबि धमखि होबोबाय हादो। बेबायदिनो आंबो बुङो, आंहा बेबायदि गोहो गैया बेबायदि रां होनो हानाय। मानो होनबा नोंसोरो साननो हायो, आंहा किसुमान प्रजेक्ट दोङो, नाथाय बेफोरो फिउचार प्रजेक्ट लानानैसो आं खालायनाय जादों। दिनै आं राबार गायदो, राबाराव फुरा फिथाइ मोना। गय गायदो फुरा। दा फिउचार प्लाननि खारनैसो बैफोरखौ आङो मावगासिनो दोङो। आरो आं सासे एमसिएलए। आं एम बिखौ आं गायदो बै ढेकियाजुलि बेखौ सनितपुर माने बे जिल्लायाव जायो। ढेकियाजुलि ओनसोलाव बियो माने अरनबारि होननाय बै ओनसोलाव आरो माने बेयाव आङो गायनाय जादों। आरो बियो एसे फिथाइ थाइदोबाबो बारा इनकाम जायाखै दा। प्रपार्टिनि सायावनो नोंथांखौ टर्सार होबाय थादों। बेबायदिनो नाङो आरो बै जन्थु दुस्थ चक्र बे ओनसोलनिनो। गतिके उनाव बेबायदिनो माने आङो दिनै आंहा मोनसे आङो बै सासे एमसिएलए हिसाबै आङो दिनै सम होनो हाया। मासाव खेबसेबाबो आं बै बागानाव थाङो आरो आं हदाय फुङाव थांनानै आं मोना मोना गिदिंना फैयो। खिन्थु आंनि माबा बिजि सिडिउलनि थाखाय बिखालि बेयाव आङो मोना मोना थांबाय। थांनानै आरो बै समाव एसे आङो बै ओनसोलनिनो बै आं जायखौ फोथायो बिसोरखो, खिन्थु बे एसे एसे जुगाजुग जानानै आं बै खोथाखौ बुंहरदोंमोन आङो जे 2 खालार जानुवारियाव आङो थांगासिनो दङ, मोना मोना समाव आङो मोनहैगोन ओरै होननानै। दा बेबायदिनो बधय बै आंनि थांनायखौनो बिसोरो खाबु लानानै आंखौ मोनसे ब्लु प्रिन्ट खालायदो। आरो बे खालि आंखौ आंनि ड्राइभार आङो इखालि, मानो होनबा आंनि गार्डआबो दोङोमोन, नाथाय गार्डआ आंदो बे खालि बिनि देहानि उसुबिदानि थाखाय बेखौ आंबो बुंबाय, नोङो थांनाङा दे, आङो बेयाव हरसेया थानानै फैगोन। मानो होनबा आंहा मासाव मोनसे एकाउन्ट सोलियो, आं बेखौ नायनो गोनां जायो। आंहा एसे फुख्रिबो जावबाय हादो, बेनिखायनो आं एसे केस 3 लाख लानानै आं खालि आं थांबाय। ओमफ्राय बेबायदिनो ढेकियाजुलि टाउन बारनानै बै मना सेन्टार होनना बुङो, अर्थात बातासिपुर स्टेसन, बिनि सिगाङाव मोनसे साहा बागान दोङो। बै साहा बागानाव मोननाय गेजेराव मोनसे गारि, गुफुर गारि, मा गारिमोन आंखौ मिथिया। बिसोरो आंखौ लाखिनो बुङो। उनाव आं ड्राइभारखौ बुङो, लाखि दे ओरै होननानै। उनाव लाखिनाय उनाव बिसोरो साब्रै सेंग्रा, ओमफ्राय सानै खम बैसोनि आइजो, बिसोरो ओंखारना फैनानै सिदा आंनि गारिनि दरजाखौ खुलिनानै आंनि ड्राइभारखौ सिदा मोनसे रिभलभार देखायनानै बेनि मासिखौ सियो। बेनिफ्राय आंखौबो बेबायदिनो दिनै बिथांमोना आंनि माने खर'आव खायो आरो ड्राइभारखौबो खानानै बिसोरो जोंखौ लाना थाङो। आरो बे गारियाव सानै आइजोखौबो बिसोरो थिखांना लायो। ओमफ्राय बेबायदिनो जोंखौ बहाय लांदो मायो, फ्राय 2 घन्टासो बिसोरो जोंखौ लाना थांदो। लाना थांनानै उनाव बिसोरो मोनसे जेरावनोखि माने खुनु पहर गैया, लाइट गैया, बेबायदि माबायाव लांनानै बिसोरो ड्राइभारखौदो आंखौदो बख'नानै बुंदो, नोङो दिनैनि दिनाव जोंनो 1 कर'र रां खिन्थु होनांगोन होनना। ओमफ्राय आं बुंदों, आं दिनै 1 कर'रखौ आं नुवाखै, आङो दांनोबो मोनाखै, आं मारै 1 कर'र होनो? गतिके आङो खुनु पद्य होनो हाया ओरै होननायाव बिसोरो दिनै सिदा। आंनि मोखाङाव बा बिसोरो आंनि खुगायाव रिभलभारखौ सोनानै बुंदो, दिनै नोंखौ बेयाव गावफ्रुनानै गालांनाय जागोन होनना। ओमफ्राय आंबो गिनाय फैबाय, इमान हाग्रा गेजेर, दा मा जायगायाव लाबोदों आंबो जेबो मिथिया। उनाव बेबायदिनो बिराद बिसोरो माने मानसिक भाबै आंखौ बहुद टर्सार खालायदो। खिन्थु बेयाव आं ए रखम जादों जे आंहा खुनु आं जे मानसि माहारि हिसाबै माने खालि माने मा बुंनो, अब्लाबो दिनै धैज्ययाव आङो माने बेयाव आङो जि सोंदो बिखालफोरनिफ्राय बिना हो। आंहा खुनु बेबायदि दिनै रां गोनां मानसि गैया आरो गथिखे आं होनो हाला, नोंसोरो मा खालाय खालाय होननानै। उनाव बेयावनो बि सेप्टारा, बै रुमनि सेप्टारा जोब्बाय। जोबनाय उनाव बिसोरो जोंखौ आख' लाना फैदो बे हाग्रायाव। हाग्रायाव लांनानै बहुद खोन्था सोंदो, जोङो जों मानसिया दिनै लाखआव डिल खालाया, करोराव खालायो। नोंनिफ्राय 1 करोर बिदो, 1 करोर बिदो, 5 करोराव बिदो, नोङो माबा बियाखै। गतिके नों जुदि होआबा जों फुटेजआ लाखाबाय, भाइरेल खालायगोन, सोरनि नोंनि सारा बिटिआरआव भाइरेल खालायगोन, नोंनि न'खराव हरगोन, नोंनि समाजाव हरगोन, नोंनि इमेजखौ गाज्रि खालायगोन। आं बुंदों, आंनि इमेजखौ गाज्रि खालामनानै नोंसोरा जेबो मुलाम्फा जाया, बदनाम जागोन, आङो बदनाम जागोन। गतिके सैथोआ सैथो। गतिके नोंसोरो जिमान जि खालाया। आरो बिसोरो बे समाव बर' भाषायाव बुंबाय हादोंमोन। आं बुंदों, नोंसोरो लाजि गोनां खोन्था, हारिनि मानसिखौ नों दिनैनि समावबो बेबायदि खालायो। आरो जों खोनानोसो मोनदोंमोन, दिनै आंबो दिनै बे जाथाया जादों। आरो आं हारिखौ मोजां मोनो, हारिनि मानसिखौ मोजां मोनो। दिनै जि संगठन गैया मानो, बेबायदि गाज्रि थासारियाव नोंसोरो दिनै रांनि थाखाय, आं खोनादोंमोन बे बाटासि ओनसोलाव आरो मै मना सेन्टार ओनसोलाव बेबायदि मोनसे चक्र दङ होननानै, सोरबा थिकादार फायोबा बिसोरखौ बेबायदि फान्दआव खोलैनानै बिसोर रां लायो, बेबायदि माने जाथाय खालायो। गोबां बां खोनादोंसोमोन, खिन्थु दिनै आंबो जादों। थारमाने बे जाथाय खालामनाया नोंसोरनो होनना लाजिदों आं। दाबो जि जाबाय जाबाय। नोंथांमोना आङो 6 लाख रां होबाय, आङो जेबो बेबस्था लाया हारिनि खाथिराव। खिन्थु आं खावलायो नोंखौ, जाहाथे नोंसोरो मोजां थासारियाव थानानै जाहाथे खामानि मावना जा। आंखौ खहा खालायगोन, आं थैना थांगोन, आं मोनसे दायथ' दङ, आं दिनै गाज्रि थासारियाव थानानै खामानि मावा ओरै होननानै आं बुंबाय। ओमफ्राय बेबायदिनो फैनानै उनाव हाग्रायाव हगारना दोनबाय। हाग्रायाव हगारना दोननायाव ओमफ्राय आंथ' फिट जाबाय, आं टटेलि कलाप्स। उनाव आंनि ड्राइभारखौबो एसे फैदो, फैनानै बियो आं गोलैना थाबाय एक माने घन्टासेसो। उनाव बियो आंखौ फोजादो, "सार, सार, सार" होनना। ओमफ्राय आं बुंदो, "बहाय दङ जोङो?" होनना। "ओइ हाग्रायावसो दंलै सार" होनना। बे खालि जुदि बियो मैदेर थायोमोनबा, मोसा थायोमोनबा जोंखौ सेस खालायबायमोन। खिन्थु बे आनान गसाइनि अननायाव आंनि ड्राइभारा उनाव आंखौ बोखांनानै जोंनि गारियाव थिखांनानै, ओमफ्राय आं बुंदों, "थौ माने बाबु, जोङो थांबाय हानिसै, बहाय मोनो नायनोसै" होनना। बेबायदिनो खुनु आइडिया गैया। उनाव फैयै फैयै राङापारा स्टेसनाव जोङो बे स्टेसननि गेटखौ नुदो, बै राङापारा स्टेसनखौ नुदो। उनाव नुनानै आं बुंबाय, "राङापारा मोनफायबायलै, ओमफ्राय बहाय लांनायलै जोंखौ?" होनना। जों जेबो मिथिया, जेबो मिथिया। उनाव बेबायदिनो बुंनायसै। उनावफ्राय राङापारानिफ्राय बै आर्मि केम्पथि जानानै जोङो ओरै आंनि न'आव 4था बाजायाव मोनफायदो। मोनफायनानै जोंहा गासिबो उन्दुना दङ। आंथ' जेबो बुंनो हाया, बुंनो हाया। बेबायदिनो उनाव सफायनानै उनाव बिसोरो आखौ आंखौ मोनसे खोथा बुंना हरदोंमोन, 3थामनि गेजेराव नोंसोरो रांखौ होनोबा हो, होआबा फुटेजआ भाइरेल खालायगोन आरो नोंनि न'आव थांनानै गावहैगोन होनदों आंखौ। ओमफ्राय आंबो न'आव फैनानै नायनोसै मारै गावो ओरै होनना। बेनिफ्राय बिसोरो जाना थांबाय जाथाया। उनाव बिसोरो आंखौ फनाव फन खालायदो आरो बिसोरो मेसेज होदो, राङा बहाय, 3 सम होदोंमोन ओरै होनना। बे आं मोनसे फिननाय होदो, आङो खुनु पयदे 1 करोर होनो हाया, नोंसोरनो 6 लाख होबाय, नोंसोरो 6 लाख होबाय आरो नोंसोरो आंखौ डिस्टार्ब खालायनांला। आरो नोंसोरो जुदि आंनि खोथाखौ मानियोबा खिन्थु आङो आइन गथा बेबस्था लाला ओरै होननानै बुंबाय। बेनिफ्राय बेबायदिनो नोङो नायना ला फुटेजआ होननानै बुंदों आंखौ। बे फुटेजखौ आंनो हरबाय, फुटेजखौ हरदों आं नोंसोरो। ओमफ्राय बै फुटेजखौ आं नायबाय, नायनानै आं नायबाय, बेयावथ' जेबो गाज्रि सिन गैया आरो बेयाव बै जोनाय सिनफोरा गैया। ओमफ्राय हिनजावसाखौ आं जुमुदै गारना होदों, बेबो गैया। आरो बिसोरो गासैबो आरो निफ्राय गैया। आं बुंहरबाय। बे फुटेजखौ लानानै नोंसोरो मा आंनि रिपुटेसनखौ गाज्रि खालायनो नागिरदो? जेबो खालामनो हाया नोंसोरो। बदनाम खालायनो हायो, खिन्थु बे फुटेजआ नंखाय फुटेज होनना बुंदो। हाग्रायाव थानाय आंनि गारिखौ बिसोरो जेराव माबानानै बे आंनि गारियाव बिसोरो आंखौ टर्सार खालायनाय समाव सिटफोरखौ गोलाव खालायना सब उरुनानै गारिनि अबस्थाखौनो माबा खालामना दोनदो। बै हाग्रायावनो दोङोमोन। ओमफ्राय जोङो उरुना ओमफ्राय एसे गारिखौ गारना गालांदो। बेनिफ्राय बिसोर गंनै गारि दोङो, खमसे खम 8-9 जनसो दोङोमोन बिसोरो। फैनाय समाव गारिखौ मोनफिनदों? मोनदो आरो बेयाव गारना गालांदो नालाय मोनदो। ओमफ्राय जिथुनाखि रुमाव लांदोंमोन, बे रुमा बबेयावमोन? बे रुमखौथ' आं मिथिला। मोनसे मोजां बिसोरनिनो सोरबा रेसिडेन्ट जानो हायो। टाउनमोन नामा? टाउनथ' बे रखम जेबो गैया। बै एसे लाइट साइट नुदो, दा बेखौ आं मिथिया। आंबो माने खुनु सेन्स गैयामोन, खिन्थु मोनसे मोजां रुम, मोजां थासारिनि रुम। दा सोरनि रुम आं बेखौ मिथिया। बे भाइरेल जिथु भिडिअ जादों, बेखौ नोंथांखौ व्यक्तिगत षडयन्त्र खालामदों ना राजनितिक षडयन्त्र खालामदों? बिखौ बै 1 कररखौ लानो थाखाय, जाहाथे आं सासे एमसिएलए हिसाबैबो जाहाथे आंनि इमेजखौ गाज्रि खालायनो थाखाय आरो टटेलि आंखौ थारमाने बै भिडिअखौ होनानै प्रेसाराइज खालामनानै होमबासो बे 1 कररखौ होगोन। आरो बैबायदि जाथायखौनो बिसोर खालायबाय थायोनो, खिन्थु आंदो जाना थांदो। उनाव बेबायदिनो बिसोरो आंखौ टटेलि माने हरो, मबा 10 दिननि उनाव हरो, रांखौ हर। दायो जिहेथु नोंथाङा नोंथांखौ लांबाय हाग्रा गेजेरावहाय, बै लांग्रा मानसिफोरखौ नोंथाङा सिनायना सिनाया? बेनिफ्राय आङो एसे नायबाय। आं बै मना सेन्टार जानानै थाङो, थाङोबाथ' आङो बेयाव सासे मानसिखौ आं सिनायबाय। बिनि मुङा जाबाय गेरेमसा मुसाहारि। बे थिका सिखा मावो आरो बियो मा संगठनजों लोब्बा दङ आं बेखौ मिथिया। बेखौ आं सिनायबाय आरो बिनो लिड लायो बे जाथायखौ लायो आरो गुन्दागिरि खालायो। बियो दिनै बै ओनसोलाव दिनै गाज्रि थासारि बैसोरनि थाखाय जागासिनो दङ। बेनिखायनो आङो जेथिया बेयो आरो बियो मेसेजा फैयो कमल मुसारि होननानै, बे माबा बै वाटसापखौ बिसोरो बाहायो। बेनिफ्राय बेयाव बुंहरबाय थायो, रांखौ सोना हरदो, जोंनो रां नांगौ, 5 लाख हर। ओमफ्राय आं थाइसेबो थाखा आं होनो हाया होनना रिफिउस खालायो। बेबायदिनो आंहा फ्राय माने 3 माससो आंहा सोलिगासिनो दङ। उनाव लास्टाव बिसोरो बुंबाय, नोंनि न'आव थांना गावफ्रुहैनोसै नोंखौ, नोंनि न'आव थांना जों गावफ्रुहैनोसै आरो नोङो दिनै नोंनि जा सम्पति दोङो मिथिला ला, नोङो बे बागानखौ जों थेर बेथेर खालायसिगोन होननानै बे बुंबाय। उनाव आंहाथ' भाबिबाय, दा फैनानै जुदि आंखौ गावफ्रुयोबा आंहा मोनसे दिनै एजाहारनि खुनु आङो बिसोरनि थाखाय आं लायाखैमोन। उनाव आं मोनसे एजाहार कपि आङो बानायबाय। बिसोरनि टटेलि काहानिखौ लानानै आं बै एजाहार कपि बानायबाय। बानायनानै उनाव आङो ओमफ्राय डाइरेक्ट एसपि सारदो रायलायबाय उदालगुरि। ओमफ्राय बिथांनो आङो गथायहैदो। गथायनायनि उनाव बिथाङा बुङो, बै जाथाया जादो ढेकियाजुलियाव, गतिके नोंथाङा बेखौ एसपि तेजपुरनोबो होनांगोन ओरै होनना बुंबाय। उनाव बिथांनोबो आङो लोगो मोनाखैमोन, खिन्थु बिथाङाबो बुंबाय, बेखौ जाहाथे वाटसापआव हर, आरो बिथांमोना बिनि मोनसे राहा लागोन होननानै आंखौ बुंहरो। दिनै बै आंहा फोथायनाय दोङो आयेनगत भाबे, खिन्थु आं आयेनाव होआखैमोन, जोंनि मानसिया मोनसे बदनाम जागोन होननानै। दिनै जोंनि मानसिया दिनैबो बेबायदि थासारि मावो, गतिके आङो अननानै खुनु आयेनगत बेबस्था लायाखैमोन आं। खिन्थु आङो बाध्य जादों। आंनि गथ'फोरखौ बुथारजोबगोन होनना बुंदो, आंनि न'खरखौनो बुथारजोबगोन होनदों। होमबाथ' आंहा मोनसे एभिडेन्स नांगो। बेनिखायनो आं बे एजाहारखौबो आङो होनाय जादों। नोंथांमोना बे एजाहारखौबो जाहाथे कपिखौ नायोबा।